Hi guys, welcome to my channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय जाबाय। स' दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनै आं नोंथांमोनजों सावरायगोन बर्डार कारेक्सन खालामनायनि बागै। नोंथांमोना सोरबाफोर नोंथांनि मिस्टेक जानाय नेम, फादार्स नेम बा एजफोरखौ सिगाङावनो कारेक्सन खालामदोंमोन नामा? बा दिनैसिम जेबो एप्रुभनि मेसेज फैयाखै नामा? फैयाखैबा माब्ला फैगोन? आरो दासो नोंथांमोना सोरबाफोर गोदान कारेक्सन खालामनो सानदों नामा? नाथाय दासो खालामजागोन ना जाला? बेफोरनि बागै आं नोंथांमोननो खोन्थालांगोन। स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था। आंबो जोंहा बाबानि एज माने बैसोआ मिलायाखैमोन, मिस्टेक फैदोंमोन। बेखौ आं थांनाय मार्च दानावनो कारेक्सन फर्मखौ माने अनलाइन एप्लाइ खालामनानै दोनदोंमोन। बाट गोबाव सम जालांनायखाय आं सानदोंमोन एक्सेप्ट खालामनाय नंला बिसोरो, रिजेक्ट खालामबाय खोमा होननानै। नाथाय मैयासो आंनियाव एप्रुभनि मेसेज फैबाय। एप्रुभनि मेसेज फैनायखाय आं नायदोंमोन माने अपेन खालामनानै ब्राउजाराव थांनानै। स' बेवहाय एक्सेप्ट होननानै देखायदों। स' आं नोंथांमोननो देखायनि माबायदि मेसेज फैदों। मेसेजाव थांनानै नोंथांमोना नुनो मोनदों गोजौआव स्क्रिनाव फ्रम बे ट्रेक नाम्बार दै, ओमफ्राय बेयाव हेज बिन एप्रुभ होननाय बियो इलेक्सन कमिसन अफ इन्डिया बेनिफ्राय मेसेज फैदों। माने आं मबाइल नाम्बारखौबो होखादोंमोन नालाय फ्रम साबमिट खालामनायाव, कारेक्सन खालामनायाव, ओंखायनो आंनियाव मेसेज फैदों आरो मैयासो। स' आं देखायनि ब्राउजाराव थांनानैबो नायनानै आं देखायनि नोंथांमोननो। नोंथांमोना सार्च खालामनांगोन गुगोल क्रोमाव बा जायखिजाया ब्राउजाराव नोंथांमोना सार्च खालाम NPSP होननानै सार्च खालामबानो फैखागोन। बेयाव नोंथांमोना नेशनेल भटार सार्भिस पर्टेल बेवहाय थुनानै हो। बेवहाय थुब्ला बेबायदि नुजागोन। बेवहाय नोंथांमोना गाहायाव ओरै फैनानै ट्रेक एप्लिकेसन स्टेटास बेवहाय थुनानै नायनो हायो। बेवहाय थुयोब्ला नोंथाङा फर्म साबमिट खालामखांनायनि उनाव मोनसे रिफारेन्स आइडि मोनगोन। बेखौ नोंथांमोना बेवहाय थुनांगोन। बेखौ नोंथांमोना मायावबा दोननांगोन आरोना, गोसोआव लानांगोन बा सेभ खालामनानै दोन बा स्क्रिनशट लानानै दोन मबाइलजों खालामोब्ला। स' बेखौ गोसोआव थानांगोन। बेयाव नोंथांमोना ट्रेक खालामनानै नायबाय थानो हागोन एक्सेप्ट खालामदोंना खालामाखै बा रिजेक्ट खालामबाय नामा होननानै। स' दायो आं नायनोसै, आंनाव मेसेज फैदोंमोन नालाय जामारदोंना जामाराखै नायनि। ट्रेक स्टेटासआव थुनानै होनि, नायै जाबाय साबमिटेड। आंनो नै मार्चनि 10 तारिखआवनो खालामदोंमोन, बाट बुहुत गोबाव जालांबाय। आं सानदोंमोन बावनाबो थाबायमोन आं, जाखोना जादिया नायाखैमोनबो। ओमफ्राय दिनै मैया 21 मोन नालाय एक्सेप्टेड जाबाय। स' बेयो कारेक्सन जाबाय बाबानि माबाया एजआ। स' नोंथांमोननिया दा फैगोन ना फैला आं बेखौ खोन्थानि। आरो मैयासो मानो फैखो एसेबां गोबावनि उनाव बेखौ आं खोन्थानि। माने दा इलेक्सना खाथि जाबायना, इलेक्सन जाहां जाबाय। बेनिखायनो जायफोरा सिगाङावनो इलेक्सन जायैनि बुहुत सिगाङावनो जायफोरा कारेक्सन खालामदोंमोन बिथांमोननिया थाब फैयाखैमोन एप्रुभनि मेसेजआ। ओमफ्राय दा इलेक्सन जासिगोन नालाय बिथांमोना गासैनिखौबो जायफोरा कारेक्सन खालामदोंमोन बा गोदान एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोननिखौ एप्रुभ खालामनानै हरजोबसिगोन गासैनिखौबो। स' नोंथांमोना जिंगासिनो नाङा, जायफोरा कारेक्सन खालामदोंमोन गोदान खालामफिननो नांला। आरो जायफोरा दासो खालामनो गोसो बिथांमोना थाबैनो खालाम। आरो दासो जाय खालामगोन बिथांमोननिया थाबनो एप्रुभबो जागोन। बिथांमोना गोबाव नेनांगौ जानाय नङा, मानो होनबा इलेक्सना खाथि नालाय बिथांमोना इलेक्सननि सिगांनो एप्रुभखौ खालामखागोन। ओंखायनो जायफोर बिथांमोननिया मिस्टेक जानानै दं दासिमबो बिथांमोना थाबैनो कारेक्सन खालामनानै ला। आरो जुदि नोंथांमोननो कारेक्सन खालामनायनि भिडिअखौ नांगौब्ला आं भिडिअखौबो लाबोगोन। नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थाहर, आं कारेक्सन खालामनायनि फुल भिडिअ नोंथांमोननो लाबोनानै होगोन। स' भिडिअआ दिनैना बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे लोगोफोरजों शेयार खालामनानै हो। गोसोआव फैयोना फैया